खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि नखराव गोदान आलासि फैनायनि आसा दं, रंजा खुसिनि सान जागोन। वृष राशि। बिमानि साननाय हनायखौ आबुं खालामनो हागोन, बिमानि खुसि फैगोन। मिथुन राशि। नोंथाङा गावनि आंगोजोंनो थगायजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्कट राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन, नांगौ मुवा बेसादफोरा जोबनाय नङा। सिंह राशि। मोजां हाबा मावनो थाखाय बिबान मोनगोन, बायदि खामानिखौ लाना दावबायनांगोन। कन्या राशि। नोंथांनि देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, देहाखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। तुला राशि। गोसोआव अहंकार साननाय हनाय सोमजिगोन, गोसोआव मोजां साननाय हनाय सोमजिनाय नङा। वृश्चिक राशि। नोंथांनि नखराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ, गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। धनु राशि। फंबायनि आंखालखौ सुफुंना होनो हागोन, फंबाया गोजोननाय मोनगोन। मकर राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना मेगन सागोन, गोसो गोरा लाना थानांगोन। कुम्भ राशि। सिगांनि जाथाया गोसोआव जाखांफैगोन, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोरोन्थिनि थाखाय साजा मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।